खांख्रिंखला गायना होदों नै सोरबा सोरबा बोरमादारि होननानै बुङो नङा आंनिया बारि नै गय बारि मन्दिर बियो नै ओंखाम संग्रा न' बियो थाग्रा न' नै आनारस हादों नै आमथिं नांबाय ने मालानिफ्राय नांखो एक दानिफ्राय नांबाय दा मोना आमथिं नांबाय आनारस हादों नै आनारस जानोसै जोङो दायो आब' गिदिर बियो बर' रोङा जोङो हारसा गामियाव थानाय नालाय आब'मोना रोङा आरो आं बर' फरायनायखाय बर' रोङो आइया प्लेट लाबोबाय नै जानोसै दायो संख्रि फोनगोन दा संख्रि फोनबाय नो बानलु एसे फ्लेना होबा गोथावसिन जागोन आरो आब' गिदिरनि फिसाला बिबेक सिं फिसालाया ड्रेस चेन्ज खालामबाय आंनो फिसालाया जानाय नायनोसै दे मोनसे दे रस गोनांथार गोथाव मोनसेबाव जाबोनोसै आङो जानो लुबैयानो आरो प्लेट आनसुन नै खोस्लिजों राननोसै आङो खान्थालखौ बयनोबो एसे एसे केमेरायाव रावबो फैया लाजिनानै हा बेसेबां बुरजा बुरजा जागोन नामा गरमाव खान्थाल मोनामजोबगोन मानसिफ्रानो लाबोबाव प्लेट नांबावोबा सोरबा दंबायोबा आं दिनै आंनि इउटुब चेनेलावहाय कमेन्ट खालामदोंमोन बिथां अमर ब्रह्म रौता लाइलांफारानिफ्राय स' आं दिनै बिथांनि कुइसननि एन्सारखौ होनोसै बिथाङा सोंदोंमोन आंखौ आब'नि आइ बाबानि गामियाव बेयाव प्लिज रिप्लाय हर होननानै आं दिनै रिप्लाय होनोसै नै आं न'आव फैदों दिनै आंनि आइ बाबानि न'आ दैभां माथाबारियावहाय माथाबारि गामि दिनै बे भिडिअ'हाय नुनानै नोंथाङा मिथिसिगोन आङो अबेनि आं नोंथांनि गामि खाथिनिनो आरो लाइलांनि खाथिनि जायो आंनि गामियाबो नोंथांनि गामियावहाय आंनि आदाबो दङ आदानि बिसिगि मा नामथाय मिथिया आरो आङो उन्दै समावनो लोगो मोनदोंमोन जोंना माबायाव लाइलां खाथिनि बे खारिमाखा गामियावहाय आनै दङ नालाय आनैनि फिसालानि बिसिगि दङ आरो बेयावहाय ओमफ्राय दायो नामखौ खोन्थानो हानाय नंला आङो दायो खान्थाल जानोसै नै बयबो जाजोब्बाय भिडिअ बानाय आंसो जानो बाखि दङ आरो गोथावथार बिसबानो गिदिर गिदिरथार जोंना आइया जा किउटखा नालाय एन्थाब बानायदों आरो जों फैगोनखाय ना जि मोजांनो ओमफ्राय नै माइब्रानि लारुबो बानायदों आरो नै जा बुरजानो मालपुवा लारु बानायलायदों इमान गरमाव साहा लुबाय नै साहा लांनोसै लादो दे साहाखौ लादो फैदो ज' हलावहाय जिरायनानै जाहैनोसै आरो जोङो दा साहा लांनोसै फैदो फैदो गासिबो फैदो साहा लोंनोसै ज'नो जिरायनानै गाहायावनो जिरायनानै आरो मेथाइया मोनसे दंबायो लाबो नै नायलाय बिदा फंबाय लोगो मोननानै जा मोजां गेलेबाय थादों नै सिरिया थादों आरो नै गेलेबाय थादों नै फैदो आइ गुमै फैदो आफा फैदो आइया जोंना आइया जा किउटखा नालाय इमान फिथा बानायदों लारु बानायदों बर' रायलाया दे आइया
Kia tadi kan udah balik sana pulang kalau kayak gitu pun dari saya. देखो Sebentar sih ya. lagi saya nih nanggugu dudan sana ini gue mau gitu tuh gila banget gue gitu tuh nih gue mau ajak nak Lukno bisa Lukno nih gue mau ajak Sing gue mau ajak burung bola ya ग्रहण करने से पहले तीसर मन में करना इससे तो इससे पालन पोषण करना है खा रहा है जीजा जी खा रहा है ओ दीदी गा रही है जीजा जी तो खा रहा है ओ जीजा जी खा रहा है ये खा रहा है दीदी सोच रही थोड़ा गालू नै आंनि हासबेन्डआबो फैबाय नै ग्रोबनो साहा लोंनाय समाव सफैबाय माथो नोंलाय हिर' मास्कआबो खुदो मानो गानबाय थादों दे जल्दी दे अन्न ग्रहण करने से पहले विसर्जन मन में करना है इससे तू इस शरीर का पालन पोषण करना है हे प्रभु एक प्रार्थना है मेरी निष्ठा तुम्हारी शरणों में कि लग जाए तन मन धन मेरी राष्ट्र भूमि की सेवा में अन्न ग्रहण करने से पहले विसर्जन मन में करना है इससे तू इस शरीर का पालन पोषण करना है हे प्रभु एक प्रार्थना है मेरी नित्य तुम्हारी शरणों में कि लग जाए तन मन धन मेरी राष्ट्र भूमि की सेवा में जय श्री राम खा सकते हैं अभी खाओ पियो चाय ठंडा हो गया नहीं तो जिरायनानै साहा लोंनोसै जोङो मोनबाय आङो साहा लोंनोसै जा मोजां माइब्रानि फिथा सावदों हरलाय आंनोबो इन्टारभिउ हरलाय बायदेव जोंना किउटाया माइब्रानि फिथा सावलायलायदों जों फैगोनखाय जैसर बाबू सुना किधर जों आगोलनिफ्रायनो हारसा गामियाव लिरनाय नालाय बिनिखायनो बर' रायलाया आरो ओमफ्राय आं बर' मिडियाम फरायनायखाय बर' रायलायो एक्सपार्टथार बर' आरो लारुबो सावबावदों आब' गिदिर बेयो आंनो आइया लारुबो सावबावदों नै लारुबो जाबावनोसै फुंबावसिगोन आं ओरैनो मटिखा मांख'आबो सावदों नै आंनि आइ आफाया नै लोगोफोर आंनि हासबेन्डआ बिदिब्ला जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नामा न'आव फैनाय भिडिअखौ हाय लोगोफोर अन्नानै आंनि मिसेसनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै हो बाय बाय